हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ आं खिन्थागोन जितु यूट्यूबनि रिल्स एबा यूट्यूबनि शर्ट्स बेफोर भिडिअखौ नोंथाङा माबोरैहाय डाउनलोड खालामगोन गावनि गैलारियाव गावनि मेमोरियाव माबोरैहाय सेभ खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों आं सुंद'यै नोंथांमोननो खिन्थागोन। गोबाङानो माने शर्ट्स भिडिअखौ माबोरै डाउनलोड खालामनांगौ होननानै सिगां कमेन्टआव सोंहरदोंमोन। बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय। यूट्यूब शर्ट्स आरो लं भिडिअसखौबो नोंथाङा माबोरैहाय डाउनलोड खालामनांगौ। सिगां आं शर्ट्स भिडिअनि थाखाय बानायाखैमोन, लं भिडिअनि थाखाय बानायदोंमोन। बाट एखेयानो फर्मुलाया मोनसे भिडिअ आं बानायखादों सिगाङावबो। बे भिडिअआ फुराना जाबाय। नोंथांमोना थांनानै चेकआउटबो खालामना लादों। जाय बिथांमोना खालामना लादों बिथांमोना अलरेडि मिथिखायो। आरो जाय बिथांमोना गोदानै फैदों, गोदानै मिथिनो लुगैदों जे बिथांमोनाव आइडिया गैया, आंनि भिडिअखौ नायाखै, अब्ला आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों आरो खनसे खिन्थाबावबाय जे यूट्यूबनि शर्ट्स एबा रिल्सखौ नोंथाङा माबोरैहाय डाउनलोड खालामनानै लागोन। अब्ला भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै नायलांदो, जोबोद गुसुं भिडिअ। अब्ला आं भिडिअखौ जागायबाय। आं फार्स्टआवनो यूट्यूबखौ अपेन खालामबाय। बेहाय यूट्यूब एप्लिकेशनखौ बेयाव अपेन खालामबाय। अपेन खालामनायनि उनाव नोंथाङा जिखुनु मोनसे शर्ट्स बा रिल्स नोंथाङा बिनिफ्राय सेलेक्ट खालामनांगोन बबे शर्ट्सखौ नोंथाङा डाउनलोड खालामनो सानदों। अके, आं बे शर्ट्सआव आं क्लिक खालामनानै आं बेफोरबायदि फैबाय। आं साउन्डखौ खम खालामनि। बेफोरबायदि फैबाय। नोंथाङा जेनेबा बेफोरबायदि फैनानै बबेखौ डाउनलोड खालामनो सानदों, बबे शर्ट्सखौ नोंथाङा डाउनलोड खालामनो सानदों, नोंथाङा मा खालामनांगोन बेखौ बिनिफ्राय आं हमनानै ला मोनसे शर्ट्स आं बिनिफ्राय डाउनलोड खालामना खिन्थागोन। जेरै हमनानै ला बे शर्ट्सखौ आं डाउनलोड खालामनो लुगैदों। अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन, नोंथाङा नैबे शेयारनि अपसन दं, बेयाव बारा नैबे शेयारनि अपसन दं, बेफोरबायदि शेयारनि अपसन मोनगोन। बे शेयारनि अपसनाव नोंथाङा बेखौ मा खालामनांगोन, बेयाव क्लिक खालामनांगोन, खनसे टाच खालामनांगोन। टाच खालामनानै नोंथाङा नैबेनिफ्राय फार्स्ट बिनि लिंकखौ कपि खालामग्रोनांगोन बेहाय। अके, बिनिफ्राय बेयाव कपि खालामबाय नालाय जोङो मा खालामनांगोन, दा गुगोल क्रोमआव थांनांगोन। गुगोल क्रोमआव, बे गुगोल क्रोमआव आं सार्च बाराव आं टाइप खालामगोन यूट्यूब शर्ट्स डाउनलोड। अके, बेफोरबायदि आं सार्च खालामबाय। बेहाय सार्च खालामनानै नोंथाङा नैबे फार्स्ट लिंकआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय यूट्यूब शर्ट्स भिडिअ डाउनलोड अनलाइन शर्ट्स डाउनलोडार, बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा मा खालामनांगोन, नोंथांनि जिथु कपि खालामदोंमोन शर्ट्सनि लिंकखौ बेयाव पेस्ट खालामनानै हो। ओमफ्राय सार्चआव क्लिक खालाम। बेयाव सार्चआव क्लिक खालामबाय। सार्चआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बिनि टाइटेला फैबाय बेहाय आइफन क्रिएटिभ केस शर्ट्स। अके, नोंथाङा बे भिडिअखौ नोंथाङा बेयाव सेभबो खालामनो हायो। बे शर्ट्सआ बेयाव अलरेडि फैगोन बेफोरबायदि। दानिया नोंथाङा मा खालामनांगोन, बेयाव भिडिअ प्लास अडिअ, नोंथाङा भिडिअखौल' नांगौबा अडिअखौ मिउट खालामनो सानदोंबा बे नोंथांनि गोसो। भिडिअ प्लास अडिअ, ओमफ्राय 360p डाउनलोड 720p। अके, आङो बेखौ मा खालामगोन, 360p खौनो आङो डाउनलोड खालामनानै नोंथांमोननो खिन्थागोन। भिडिअ प्लास अडिअ। अके, बेफोरबायदि डाउनलोडआव आं क्लिक खालामनाय लोगो बेफोरबायदि फैबाय। ओमफ्राय दानिया नोंथाङा नैबे 3 डट दंना, नैबे जास्ट गाहाय आगदाथिंनि गाहायाव 3 डट दं, बेयाव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव दङ मोनगोन नोंथाङा डाउनलोड। बेयाव डाउनलोडआव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन। बेयाव आं डाउनलोडआव क्लिक खालामबाय। ओमफ्राय बेयो नै गोजौआव नोंथाङा नुनो मोनगोन डाउनलोडिं फाइल जागासिनो। बियो जेब्ला डाउनलोड जागोन, बियो कमप्लिट जागोन, अब्ला नोंथांनि मेम'रियाव गैलारियाव नोंथांनाव सेभ जानानै थागोन। अके, फाइल डाउनलोडेड, बे डाउनलोड जाबाय। ओमफ्राय बिनिफ्राय दा नों अपेन खालामनोबो हायो आरो नोंथांनि मेम'रियाव बेयो अलरेडि सेभ जागोन। बेयाव आं अपेन खालामबाय। अपेन खालामनाय लोगो लोगो बियो डाउनलोड जाबाय। बे मेम'रिनिफ्राय बियो प्ले जासिगोन। अके लोगोफोर, अब्ला नोंथाङा मिथिबाय यूट्यूबनि रिल्स एबा शर्ट्स भिडिअखौ माबोरैहाय डाउनलोड खालामो। अके, अब्ला भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामना, जाहाथे बेफोरबायदि इनफर्मेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।